खुलुमबाय दिनैनि NBN नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिटिसि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव गा 52थि फोरोंगिरि सान फालिदों BCDC नि हेंथायै रायजो राजाफ्रा कक्राझार सदर पुलिस थानायाव गसर थिसनदों आरो बर' बिजोंनि 10 थाखोआव फरायनाय फरायसा फरायसुलिफोरनो बिगियान आयदानि इलेक्ट्रनिक लार्निं मेटेरियेल बेखेवदों दानिया फैदो आबुं रादाबाव दुलाराय आसामजों लोगोसे BTD सदर सहर कक्राझार नोगोरनि बेसिक ट्रेनिं सेन्टारनि जथुम न'आव हादोरनि नैथि हादोरगिरि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै गा 52थि फोरोंगिरि सानखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालियो हाबाफारि बायदियै फुंबिलियाव डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि सावगारियाव बिबारजों मान बावनाय BTD सिङाव थानाय मोनब्रै जिल्लानि फारियै कक्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरिनि 2016 आरो 17 बोसोरनि सा 36 जाफुंसार फोरोंगिरिफोरखौ बरायनाय आरो गासै सा 552 गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय फोरोंगिरिफोरखौ बरायनाय हाबाफारिबो मावफुंनाय जायो BTCनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि रबिशंकर बरगयारिनि मासि आजावनानै खुंफुंनाय हाबाफारियाव गा 52थि फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै सा 9 गुदि आरो गोजौ गेजेर फरायसालिनि जाफुंसार फोरोंगिरिफोरखौ बरायनायजों लोगोसे गुदि फरायसालि गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय फोरोंगिरिफोरखौबो बरायनाय हाबाफारि मावफुंनाय जायो আমার স্বাধীন ভারতের দ্বিতীয়গৰাকী রাষ্ট্রপতি তথা বিশ্ববিশ্বের পণ্ডিত ডক্টর সর্বপল্লী রাধাকৃষ্ণনের আজি জন্মদিন আর আজির এই দিনটোতে সমগ্র ভারতবর্ষত শিক্ষক দিবস হিসাবে পালন করে আহিছে তেখেতে জীবনের সর্বকাল শিক্ষকতা শিক্ষা বিস্তার আর শিক্ষা সংস্কাৰৰ লগত জড়িত আছিল বাবে এই মহান ব্যক্তিগৰাকীৰ জন্মদিনটো শিক্ষক দিৱস হিচাপে পালন কৰি আহিছে আৰু এই দিনটো শিক্ষকসকলৰ কাৰণে উৎসৰ্গা কৰিছে লগতে আজি চেণ্ট্ৰেলি আমাৰ এই কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ এই বেচিক ট্ৰেইনিং চেণ্টাৰৰ প্ৰাংগণত আজি আমি শিক্ষক দিৱস পালন কৰিবলৈ আমি যোজনা চলাইছোঁ আৰু ইতিমধ্যে আমাৰ সকলো অনুষ্ঠিত বা আপোনালোকে সকলো ইয়াতে গৈ পাইছেহি তো যিয়ে নহওক আজি আমি ইয়াতে শিক্ষক দিৱস আমি পালন কৰিব ওলাইছোঁ আৰু ইয়াৰ বিভিন্ন ধৰণৰ কাৰ্যসূচীৰে যেনেকৈ আমি পৃথিৱীত আগৰে পৰা ইয়াৰ পিছত আছে আমাৰ শ্ৰী তাৰকেশ্বৰ ৰয় হেড টিচাৰ श्री मुनीन्द्रनाथ गा 52थि फोरोंगिरि सान फालिनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायै BTCनि मावफुं सोद्रोमा धनेश्वर गयारी थांखि जानाय आलासि महरै बाहागो लायो साहित्य एकाडेमि देरहासारगिरि अन्जु नार्जारिजों लोगोसे BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बीरेन चन्द्र फुकन आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर डक्टर हेमेन्द्र कुमार बराया ডক্টর সর্বপল্লী রাধাকৃষ্ণনৰ বন্ধুবিলাকে এবাৰ তেখেতক কৈছিল আপোনাৰ জন্মদিনটো আমি পাতিম তেখেতে কৈছে মোৰ জন্মদিনটো এনেকুৱাকৈ নহয় আপোনালোকে যদি পাৰে আপোনালোকে যদি পাতিব খুজিছে আপোনালোকে সেই দিনটো শিক্ষক দিৱস হিচাপে পালন কৰিব আৰু সেই তেতিয়াৰ পৰা 1962 1 ছেপ্টেম্বৰ 1962 পৰা এতিয়ালৈকে শিক্ষক দিৱস পালন কৰি আহিছে আমি আমার শ্রদ্ধাঞ্জলি অর্পণ করব শিক্ষক রিটায়ার্ড
আছে তেখেতৰ কাৰ্যকাল কৰি আছে এইসমূহ শিক্ষা ব্যৱস্থাৰ লগত জড়িত যি সমাজ সমাজলৈকে আমাৰ ভাৰতীয়সকলৰ এটা প্ৰধান নিবেদনৰ কাৰণে আমাৰ এটা ব্যৱস্থা আছে আজি আৰু তাৰে অংশস্বৰূপে আজি আমাৰ বিশেষভাৱে আজি প্ৰথমবাৰৰ বাবে ইমান আড়ম্বৰপূৰ্ণভাৱে শিক্ষক দিৱসটো উদযাপন কৰাৰ পৰিলক্ষিত হৈছে স্কুলবিলাকত বেছিকৈ পতা হয় আজিকালি কলেজবিলাকতো শিক্ষক দিৱস পতা হৈছে প্ৰথমতে শিক্ষক দিৱস কলেজবিলাকত নাপাতিছিলে আজি 3 বছৰ হ'ল আমি কলেজত পতা আৰম্ভ কৰিছোঁ চৰকাৰৰ পৰা এনেকুৱা ডাইৰেকশ্যন দিছে যে কলেজবিলাকতো শিক্ষক দিৱস পাতিব লাগে এইটো আচলতে ক'ব গ'লে শিক্ষকৰ প্ৰতি এটা স্বীকৃতি এটা মান বুলি ক'ব পাৰি मख'नाय जायोदि फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय हाबाफारियाव गासै सा 9 क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाफुंसार फोरोंगिरिफोरखौ आर'नाइ मान बिलाइजों लोगोसे नोगोद 5,000 राङारि मददबो होनाय जायो आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आजिरा मोननाय गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौबो आर'नाइ मान बिलाइ आरो 1,000 राङारि अनसुंथाइबो होनाय जायो গোসাইগাঁও সাব ডিভিজনৰ আব্দুল খালেক শেখ হেড টিচাৰ সাৰ্ভাৰ কৰি মক্কা মেলোডি স্কুল আজিৰ এই দিনটোত মই BTCৰ সকলো শিক্ষক মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা আগবঢ়াইছোঁ আশা কৰোঁ তেওঁলোকে অনাগত সময়ত শিক্ষকতা সম্পাদন কৰিব এই দিনটো অন্যান্য বছৰৰ নিচিনাকৈ আমি এই বছৰীয় BTC গভৰ্ণমেণ্টৰ পৰা আৰ্থিক অনুদান লৈ আড়ম্বৰপূৰ্ণভাৱে পালন কৰিব লৈছোঁ আজিৰ দিনটো 552জন শিক্ষক এই বছৰৰ ভিতৰত LP স্কুল পৰা আৰম্ভ কৰি ME স্কুল হাইস্কুল হায়াৰ ছেকেণ্ডেৰী স্কুললৈকে ইমান শিক্ষক ৰিটায়াৰ কৰিছে তেওঁলোকক আমি জনাইছোঁ সন্মান সহকাৰে আমি তেওঁলোকক আজি কিছু যেনে 4,000 টকাৰ যেনে পুৰা চাদৰ ছাতি কিতাপ ইত্যাদি তেওঁলোকক দিয়া হৈছে ঠিক তেনেকৈ আটাইক জিলাতে আমি 9জনকৈ কৃতি শিক্ষক তেওঁলোকে চাকৰি ভৰ্তি আছে চাকৰি কৰি আছে টিচাৰ হিচাপে কৃতি শিক্ষক হিচাপে আমি চিনাক্ত কৰিছোঁ আৰু তেওঁলোকক প্ৰত্যেক জিলাতে কেছ 5,000 দি আনুষ্ঠানিকভাৱে কেইজন চিলেকশ্যন 9জনকৈ হ'লে 4টা ডিষ্ট্ৰিক্ট 36 শিক্ষকক আমি আজি সম্বৰ্ধনা জনাইছোঁ BTDनि सदर सहर क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय उजानफारा BCDCनि सिङाव थानाय गासै गंद' गामिनि रायजो राजाफोरा थांनाय 31 आगस्टआव जब कार्डनि पासबुक बेंक एकाउन्टखौ जौगालु हाबा मावनायनि बिदिन्थि दिन्थिनानै भारत सरकारनिफ्राय फैनाय रांखौ BCDCनि चेयारमेन आरो सोद्रोमाफोरा जाखुमानायनि हेंथायै क'क्राझार सदर पुलिस थानायाव BCDCनि चेयारमेन आरो सोद्रोमाफोरनि हेंथायै मोनसे गसर थिसनो उजानफारा BCDCनि सिङाव थानाय फारियै मन्दिपारा रानीगुली हेरापारा जियागुरी दन्दिपारा गामिनि थागिबि रायजो राजाफोरा मंगलबाराव क'क्राझार सदर थानायाव फैनानै गोख्रों रावजों सोंखारियोदि सरकारनि जुगालु बिथांखिफोरखौ जब कार्डनि सोलाय DCPजोंसो मावदों होननानैबो गोख्रों अजद दैखांदों
क'क्राझार सहरनि साखाथि देबोरगामियाव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमानि बाय'टेक्न'लजि बिफाननि बिबानगिरि आरो प्रफेसार जतिन शर्मानि दैदेननायाव आरो लोगो प्रफेसार जनालि औवारिनि आरो सन्दीप दासनि नाजानायाव बर' बिजोंनि थाखो 10 आव फरायनाय फरायसा फरायसुलिफोरनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमानि बाय'टेक्न'लजि बिफाननिफ्राय दिहुननाय बिगियान आयदानि अडिअ' भिजुअल दिक्साखौ मंगलबाराव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि रबिशंकर बरगयारिया क'क्राझार सहरनि जिल्ला गुदि फोरोंथाइ मिरुनि जुथुम न'आव फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय मोनसे गेवलां मेलनि हाबाफारियाव बेखेवनानै होयो। आथिखालाव गोजौ फरायसालिनि थाखो 10 आव फरायनाय उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरा नुनाय आरो खोनानाय बिजोंनि गेजेरजों गोरलै राहाजों सोलोंथाइ लानो हानायनि थांखिजों इलेक्ट्रनिक लार्निं मेटेरियेल गासै मोन 19 चेप्टार गोनां सेबाजों फोसावजानाय बर' बिजोंनि बिगियान आयदानि अडिअ' भिजुअल दिक्सायाव फरायसा फरायसुलिफोरा गोरलै राहाजों सोलोंथाइ लानो हानायनि खाबु दङ। गोदानै बेखेवनाय अडिअ' भिजुअल थाखो 10 नि दिक्सा डिभिडिखौ फरायसा फरायसुलिफोरा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमानि वेबसाइटआव होनबा जतिन शर्मा india@gmail.com आव आबुङै मिथिनो हागोन होननानैबो फोरमायबावो। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबफोरखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। बिटिसि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव गा 52थि फोरोंगिरि सान फालिदों। बिसिडिसिनि हेंथायै रायजो राजाफ्रा क'क्राझार सदर पुलिस थानायाव गसर थिसनदों आरो बर' बिजोंनि 10 थाखोआव फरायनाय फरायसा फरायसुलिफोरनो बिगियान आयदानि इलेक्ट्रनिक लार्निं मेटेरियेल बेखेवदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।